नैबे इन्टारभिउआवहाय अनुपम खेरआ शाहरुख खानखौ सोंदों, "शाहरुख खान, नोङो जोबोर गिदिर सुपारस्टार, जोबोद साक्सेसफुल जाबाय, बिनि थाखोमानाय खोथाखौ जोंनो खोन्थादो।" शाहरुख खाना बुंबाय, "आं जोबोर खस्थ' खालामो।" बेखौ खोनानानै अनुपम खेरआ सोंबावबाय, "खस्थ'थ' बयबो खालामो, आंबो खालामो, नाथाय आं नोंबायदि साक्सेसफुल जानो हायाखै।" अनुपम खेरा बेबायदि बुंबाय। सानबावदों जानो हागौ अनुपम खेरा जे आं खस्थ' खालामाखैमोनब्ला बे आंनि खर'नि खानाय ओरैनो गुजोबदों नामा ना, बेफोरबायदि सानदों खोमा सिङावहाय। जेखि जादिया, शाहरुख खाना बिनि फिननायखौ होबाय, "नाय, मानसिफोरा सुबिदा मोननो थाखायल' खस्थ' खालामो। ओमफ्राय जेब्ला सुबिदा मोनखांबाय, बिसोरो जेरै बायदि खस्थ' खालामनांगौमोन, बेफोरबायदि खालामा।" बिदि बुंदों शाहरुख खाना। जों बयबो जेब्ला जोंनाव जेबो गैया, अब्ला जों खस्थ' खालामथारो माबा मोनसे मोननो थाखाय। ओमफ्राय जेब्ला जोङो मोनबाय, जोङो दल' थानो गोसो जायो, एबा जों गोसो जाया, जों दल' थायो बोरैबा नङा बोरैबा। नाथाय साक्सेसफुल जानोब्ला आं सानो, जोङो जेब्लायबो जेरै जों आगोल खस्थ' खालामदोंमोन बे थांखियाव सफैनो थाखाय, बे थांखियाव सफैनांबो जोङो बेबायदिनो खस्थ' खालामनांगौ। खस्थ' खालामनांगौ बे नङा जे जों गोदान थांखिखौ मोननो, नाथाय नैबेयाव थानानैनो, बे थांखियाव थानानैनो जों साबसिन जानो हायो, नङा होमबा? साबसिन जानो हायो माब्रै? जोङो जानो हागौ जोङो बिजनेस मावो, जों माब्रै बे बिजनेसखौ साबसिन खालामनो? जोङो मा साख्रि मावो, बे साख्रियावहाय आङो मा खालामब्ला साबसिन मोजां खालामनो हागोन मानसिफोरनि थाखाय एबा आंनि खामानियावहाय? जों बेफोरखौ दिहुनबाय थानानै मावलांनांगौ आं सानो। अब्ला मा जागोन मिथिबायना? साक्सेसफुल जागोन, बेथ' खाथांखा। ओमफ्राय मोनसेया जाहैबाय नोंनाव गोजोननाय फैगोन, नोंनि गोसोआव नोङो जोबोर गोजोननाय मोनगोन। मानो होनोब्ला गोजोननाया गावबा गावनि साननाय ओमफ्राय मावनायनि सायाव सोनारो। जुदि नोङो सासे मानसिया ना, सासे मानसिया सिखाव खावनानै बियो फायसा लाबोबाय ना, बियो गारि बायबाय, गावनो बियो गावनि गोसो सिङावहाय सान्थि मोननाय नङा। बिनि मोखांफोराव नोङो नुगोन आरो मोजां नायब्ला जे बेनाव सान्थि गैया ना, बेफोरबायदि। बेनिखायनो जों जेब्ला जोंनि टारगेटआवहाय, जोंनि थांखिखौ मोनबाय, बै थांखियावहायबो जोङो साबसिन खालामनो खस्थ' खालामनांगौ। माब्रैहाय जोङो साबसिन खालामलांनांगौ, मा जेंनाफोर दं, जोङो माब्रै बेखौ सुस्रांनो आं हागोन, बेखौ जोङो नायनानै बेबायदि खामानि मावलांनांगौ, जाहाथे जोङो गावखौनो साक्सेसफुल मोनो। ओमफ्राय जोङो जोंनि खामानि मोजां जानायनि थाखाय जोंनि गोसोआवहाय जोङो गोजोननाय मोनगोन।